खुलुमबाय आं अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। बे समाव दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथाव बाथ्राजों लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे अनसुंथाइ हास्थायनानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। थारैनो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजा जनाय 1 नं लादामगुरि गामिनि गोबाव समनिफ्रायनो बड'लेण्ड बुब्लि रादाबाव खामानि मावबोबाय थानाय सासे बर'नि मैखोम रादाबगिरि होननांगोन। थारैनो बिथाङा थांनाय 30सो दिननि सिगां जिहेतु जुब जुब अखा हानायजों जोंनि धेमाजि जिल्लायाव गोबां जायगायाव गोबां सुबुंनि न'खर लोमनाय आरो दुखुआव गोलैनाय सुबुंफोरनि थाखाय बिथाङा रादाब बुथुमनो थांनाय समाव जिहेतु रादाबखौ जा खामानि मावनो गोनां बे खामानिखौ मावखांनानै बिथाङा फैफिननाय समाव मासे बोरमाजों जिहेतु जाब्रबथाय जायो। थारैनो बे जाब्रबथाय जानाय समाव बिथांनि जिहेतु खहा जानाय बिथांनि जिहेतु जाब्रबथायनि गेजेरजों बिथाङा आथिङाव एसे दुखु मोनदोंमोन, हान्थुआव। बे हान्थुआव दुखु मोननाया दा 30 साननि गेजेराव गोबां बिथाङा डक्टरनाव नायबाय आरो सिकित्सा लाबाय। थारैनो बेयो मोजां जायाखै दासिम। थारैनो बिथाङा जे गावनि गोहोजों गावनि जि हानायजों जि ट्रिटमेन्ट खालामनांगौमोन, सिकित्सा खालामनांगौमोन खालामबाय। नाथाय बिथाङा बे गाराया हामिनि जाहोनाव बांनायनिफ्राय बांबोनायाव बिथाङा साननो गोनां जादों। थारैनो मानो होनोब्ला जिहेतु रादाबगिरि सासे समाजनि मोजां खामानि मावग्रा फंबाया जिहेतु न'खरनि अबस्था, बे अबस्थाजों हास'यै जानायलाय दिनै रायजोफोरनि गेजेराव बिथाङा अनसुंथाइ हास्थायदों। थारैनो जोंनि सानजा रायजोनि सानजारि नोगोर जनाय आरो गासै धेमाजि जिल्लानि सुबुंफोरखौ आं इउटुब चेनेलनि गेजेरजों बेखौनो खावलायगोन, जिहेतु जों रादाबगिरिया नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोननि अननाय आरो नोंथांमोननि सहाय नङाब्ला जोंहा रावबो ना बिमा ना बिफा। थारैनो जोङो बेनिखायनो नोंथांमोननावनो जों खावलायबाय जे गौतम बसुमतारी फंबाया सुखुआव दुखुआव रायजोफोरनि खौरां लानो थांनायाव बिथाङा लामा ससेयाव माला मा जाखो गम मोनस्लाबै जिथु जाथाय, बे जाथायनि गेजेरजों गोबां भुगिनांदों। बेनिखायनो बिथांनि जिथु स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नम्बर आरो बिथांनि कन्टेक्ट नम्बर, जानबुं नम्बरजों नोंथांमोना खौरां लानानै बिथांनो खौरां लानायजों लोगोसे नोंथांमोना हायोब्ला थाइसे हायै थाइनै हायै जाहाथे बिथांनिसिम सहाय होगोन आरो सहाय होनो थाखाय आं खावलायदों। बेखौनो नैबे जों नोंथांमोननो फोरमायनाय जादों। आरो बिथांखौ जिहेतु मोजां खालामनांगौआ जों बयनिबो दायित्व। बेनिखायनो जोंहा नोंथांमोननि आसायावनो जोङो दङ आरो नोंथांमोननि आसाया नोंथांमोना जिहेतु जोंखौ अनसायगोन आरो बिथांनि जिहेतु देहानि जिहेतु गाराय, बे गारायखौ सोखानायाव नोंथांमोना बयबो मदद खालामगोन होननानै आं आसा खालामबाय आरो नोंथांमोनखौ खर' गंलायो जाहाथे बिथांखौ सहाय होगोन होननानै आङो आसा खालामनानै बे भिडिअखौ बेखिनियाव दोननाय जाबाय। गोजोन्थों।